borokno kubui ni loge thayo kubui bahike kubui kha bubarga ni loge thaimani aboni sai para kubui chini tripura haste otai kare ini ni chini o program organize khainai oroni jara leaders tomai rokno galake hambaima dibo tai jara OBC ni baire ni khainai borokno bo hambaima dibo tai chini daiso asujja job to leaders chini senior leaders hoite buri mothani leaders hoite chini samuni khaija Hollywood das mogo ojata lamso राजनीति जतनो कारण दंगी थायो बाक्साबा एमएलए एमपीसी नाम संगे राजनीति थायो बाक्साबा चेयरमैन मेंबर चानाम संगो बाक्साबा दाबिमा नाम संगो बाक्साबा बुनोजलिबो राजनीति हबो किंतु राजनीतियो जे हाबमानि अबंखा डेभलपमेंट ताइनि जिनि दखनो बाहायथि ति सानाय अ कारणसे दुई राजनीति खायनानै ना थगाय जाना हंगायबो गोबां लामा दङ बुनो सोलोंना हंगायबो गोबां लामा दङ किन्तु राजनीतियाव खायजांखाय ननो बर तांगि ननो चंगि रहोगा नों दिनि लिडार नि दंखाय आनि लिडार उंमानि आनि उक्लको बुसु बर दं बरनि इमान तम बरनि आशा तम आबुनो नाहारेसे राजनीति खायनानै जेटा कग्रोमानि गोबां पार्टी नो कग्रो हयतो तिप्रामथ पार्टी को कग्रो थाना तिप्रामथ पार्टी को गोबां खायनो मोसुङो आं एमएलए नि बा अनेक किछु खायनो मोसुङो अजाको पटमा मार्केट साइड ना मोसुङो ओ ताइ बिसा पाराव लामा जे लामा खायनो मोसुङो दिनि कम्युनिटी हल दं थांगे जों दिनि अर खायाव अजाको कम्युनिटी हल खायनो अब हायानि गोबां इमान दङ से अब हाय बुबाग्रानि इमान तामो फ्यूचर जेनेरेशन जाते सेफ हुं चिनि बुसा बुतिर जाते जों हायके और राजनीति नि खारै दामा दं चिनि भविष्य न जों जदि ठीक खायना हंगाय ताबुक चिनि याबो लीडर काहाम कायसा बुबाग्रा करि हंगाय चिनि याबो तामो ऑप्शन दं जों तामो खायगामो चिनि जे बिपद आपद जोंनो जे साननाय खायजामानि जोंनो जे थुंजाङै दंमानि अ चिनि ग साबो सागामो दिल्लीआव सेंट्रल मिनिस्टर हयतो होम मिनिस्टर द्वारा बखरक्ति सावै कक सायमानाय तिप्रासा लीडर एबा त्रिपुराव लीडर साबो दं एयाबो नाहारै जों दिनै दंखानि बागै सामदांना नांनाय थोंजांमानि सिना नांनाय जोंनो कग्रिबै गोबां कमिटमेन्ट रुमानि आ कमिटमेन्ट बार इलेक्शन फायगे आबनो रिपीट खाय थुङै जोंनो अ जागा दंमानि आबनो बुजिनानै नांनाय इलेक्शन बुसकां फायरो नेतारो पारवा हाबै गोबां कक सारो बुंनाय नरक आबो हाय नेतारनो खायजा थाइनि कक नसुंदि नोंआसुनो पृथ्वीनि सेकेंड क्वार्टर पार्टी नोंआसुनो पृथ्वीनि गोजाम पार्टी रखनि वानसुबि दंखाय निनि ताकि बीसी इलेक्शन खायनानि निन कमता करे पंचायत इलेक्शन खायमिया नाबले अरनि बीसी इलेक्शन म्युनिसिपल इलेक्शन पाइ थांगा जिला परिषद रखुंखा बरनि के सभापति इंबाय था आम्बा सावो उंखा तामले पार्थक्य दंबा जे आम्बा सावो इलेक्शन मानो आगरतलाव इलेक्शन मानो पारावो इलेक्शन नि माया कारण तामो केबो कारण सायमांगला आनि अरनि जारा अन पार्टी खाय तने लीडर रखनो बानसुंनाय नरक की पार्टी वा हाबै थांगा होनो नरक कक संनि माया नि थांगा कबिबा मिनि बोसारो कक बरक जेफ्रु सैनाय इंग्लिश बाय सैनानि सुबिदा जागौ कारण इंग्लिश सैनानि खलाय ने कक बरकनो जों इंग्लिश बाय सैनाय ngai tam hunisa jara ko borok seiya jara ko borok porinani proyojon gरै borok sawo ini nongokno
बांग्ला स्क्रिप्ट बाइसे मासिने मेचिन चलाई परीक्षा तामगा बो इंग्लिश बा इंग्लिश जगह 80-90 सीमाना तमनी 30-40 मार्क बारा माया बाक्सा के बाद 10-15 बारा माया अबंखा डिस्क्रिमिनेशन सातक जागमानी तलावो बाहायके सेटलनानै अबनि कायसा लामा कक गोबां मा रोजाक आबहाय रोमान स्क्रिप्ट सिमिया बीसी इलेक्शन सिमिया निनि हानि अधिकार ताबो बुबाग्रा चोबा खायतमनि एकटा पॉइंट निनि कल्चर कमामानि निनि लैंड नि राइट्स निनि अजे हा नजे ओ हा चिनि ओ नक थाइचिनि अबो आनि जागा कयजन आनि ओरो कागज दं पाट्टा 10 বছর सिगां रिबानि ननो पाट्टा आइडेंटिफाई खायदा रिजाखा जे निनि जो पाट्टा तमने अबनो निनि जागा हि अबो निनि नों सिदा सिनि पाट्टा नि जागा बको गायजे जागा 6 शिड्यूल नि साइड जाखा 6 शिड्यूल जे जागा सनामै रिजाखा जे अबो 6 शिड्यूल नरक नि बागै अ हा नरक नि बागै रिजार्व खायका त्रिपुरा स्टेटो 60% नरक नि अबो नरक मालिक नरक जे मालिक नि हुनजाक माने नरक नि अ जागानि अधिकार तदा दं तिनी यांते आईजीजीएल नि गैस पाइपलाइन खांका सामुंग खायरी यांते डीएन टाउनसा ये सरकारी जमीन है इसको हम लोग लेके रखेंगे फोर्स से पुलिस लेके डंडा लेके कुछ भी करेंगे हम यहाँ से गवर्नमेंट का काम रुकने नहीं देंगे यांते काम खायरी तलाम खांगा नोंकुनो खायमेया ठीक है से आनियो जगह थाइबुं कायजा राबार कायजा अबनि रांसिमि रिसिदिता जे बर' बिमानि आबनो याफारि गोजाखाय नायमा दंनाला अबनो हुनो नों हानि मालिक या दिनै हाग्रै अजे लैंड राइट्स अजे भूमिर अधिकार माने अबनि बागै से चबा चलि दं दिनै कल्चर न बगै सेटलगै दंजा माने अबनो तिसारिनानि बागै से जों चबा खायमा दं पार्टी फाइनाय पार्टी थानाय दफानि बागै कक साइमि आंगाय आ पार्टी नो सपोर्ट खाय लाभ गरै तिनी से जदि नों आगरतलाव मासा बरफचिनि बरफ बुजाखै दंखा किन्तु नों साकानि बरफ बाय अर्डार जाबो नों अकमता सादि बे नों साइमिया सिरिं ना आजागा चबा खाय आजागा बरनो सपोर्ट खाय तामला आं तिनी नरकनि एमएलए नि दंगै नरकनि ककनो आं साइमिया नरक बानो कक संगिया आंगाय नरक आनो बुद्रि रहमानि नरक बेर्थ नरक ताम कुनो जागा चुगिया नरक हाकि बुद्रि रहमान कारण नरक आनो कक से संगि माया मे नरक बि एमएलए आंनि ताम लाबथा नरक आनो बुद्रि नि ताम लाबथा आमबो जदि लीडर ना हंकाय जदि राजनीति व हाबना हंकाय नरक नि जदि लीडर न कक संना सरदि सुदो एमएलए ना सिमिया और बीसी चेयरमैन तंनाय मेंबर तंनाय परनो कक संना शुरू खायदि जरा अन्य जागानि लीडर फैनेरो जरा नरकना इलेक्शन सिगाङाव फेमरना नायनाय किसिसा रां बे नरकना फालना नायनाय पाइनानि नायनाय बरकनो नरक कक संदि जों नरकनि लगे थानाय बीसी इलेक्शन नरक खाना खायजामानो जों नरकनि लगे थानाय जोंनो एडीसीओ डाइरेक्ट फंडिंग रै दामानो स्टेट नि बाजेट 27000 कोटी टाका आजाबो एडीसी नो बोसोर गोजान 650-700 कोटी नोंआबो बेतामो खायनाय 70% एरिया एडीसी नोंआबो बेतामो खायनाय एडीसी नि हिनो किन्तु नोंआ जाबा एसटी सर्टिफिकेट कायसा रिमाया मेघालयाव थांनि नायदि खासी हिल्स गारो हिल्स जेटिया हिल्स कायसा एसटी सर्टिफिकेट नानान बागै बीसी चेयरमैन नि ओरमा फेरिनो कायसा एसटी सर्टिफिकेट नानान बागै बीसी चेयरमैन नि एप्रुवेल नांनाय जो अब आनि पारानि बर बनो जों रिमानो चिने आपत्ति करे आबहाय नों दिनैनि पुसानि एसपी सर्टिफिकेट सानावना थांगाय एसडीएम अफिसाव नों 10 दिन 12 दिन के गुरै तंजानाय आजके नेट नाय इंटरनेट कालके आयो परसो आयो आपनो हुनो डिस्क्रिमिनेशन सिस्टेम नो डिस्क्रिमिनेट खाय तंनाय आमगैनो खासिनानि जरा फायगा बजेट फायगांके इक्वली जों मानानि दरकार प्रायोरिटी रुइचिनि दफा चिनि फ्यूचर चिनि पारा एलेकारावनो डेभलपमेंट खायनानि दरकार और जदि लैंड राइट्स मान खांखाय चिनि एडीसीओ जारा तंनाय जत कालार जत कास्ट जत क्रीड जत रिलिजियन नि बागिनो अजागाव सुबिदा आमबागिसे दिल्लीआव थाङै आबहाय खायमा दङ कतर कमिटमेंट रिजार्व लेना होम मिनिस्टर अमित शाह
Norokno 6 mas ni bising norokni cultural right norokno with respect norokni joto demand tomoni chungapno nainai 6 mas laika tai 6 mas laika tai 6 mas laika 18 mas kai tongha kintu riui maya tamni hinggai center importance ria jengbai jeng side khapsa bagai man bagai jengbai jeng walai laija jengbai jeng kok khek laija jengbai jeng hili laija onno state thangi nai din Mizoram thangi nai din kaisa parawo ba kaisa district je কোনো প্রবলেম থাকাঙ্গাই বড় পার্টি ন সাইড কে তমনাই বড় জাতি দফাঙ্গে এক লগে আপনি প্রটেস্ট খাইনাই বড় লগে কিরুই ডিমান্ড মারিব जोंनो अंगाय जोंबाय जों मुनिनाय दिनै आंरो जेसेबां काहाम स्पीच रैखानि भाषण रैखानि बाजाराव थाङै अन्न पार्टीनि बरक बले आं तिसे साइदंले मुनिदि हिंसे मुनिलायनाय किन्तु लास्ट थाङै जे अर दफा मुनि मानि बागे अर दफा काबे मानि आबो बरक बुजिया आंबो दिनै जारा गोबां पार्टीनि अर जारा जइन खायनाय नरबो बुजिविदानि भबिष्यतनि बागै बोसाबुतिनि बागै kaham future ni bagi राजनीति खायदि जीवन मिकन डिमांड नि बागै अब जेकुनो पार्टी फाइबो माननाय जेकुनो गवर्नमेंट तंगैबो करिबो नर डिमांड फाइ अब नर माननाय किन्तु जेता लार्ज जेता पतर जागाव नर न थंजाक मानि जे जों थंजागै फाइमानि आ जागाव से जों पालखे या प्रेसेना नानाय जेकुनो पार्टी बीजेपी एंतुन सीपीएम एंतुन कांग्रेस एंतुन शांतनि एखे साना नानाय शांतनि एखे सान गांगाय जेकुनो डिमांड गवर्नमेंट ननो इम्पोर्टेंट रुई मान आसिकनाय ननो दिनान बागै बायद मांगनाय कास्टमारी लॉ जेटा 19 दफा 20 दफा हनि तमनि कास्टमारी लॉ जमातिया होदा निसिमिसे पास हुनकु एडीसी नि होते बिल पास खाइ रहु स्टेटो तां खाइ ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर नि रसगयो ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर आपनो examine खायै नायै काहांदा हामियादा अंकोय गवर्नर न राज्यपाल नि थानि रिपोर्ट मारबो त्रिपुराव एडीसी मानि परे गोबां बिल आपते हेके रहका ताबुक 37 ता बिल पेंडिंग ओ बिल न टांगे पेंडिंग खायतन ओ बिल पास खाय खांगाय चिनि बरक हांनाय चिनि बरक जानाय नै बिल पेंडिंग खायतन